नै लोगोफोर जोंहासो फिथा देदों फोथाराव हाजिरा लांनो माइ गायनायाव लांनो नै देग्राया लांगोन दिनै गोसो होथारदों गोसो होआबा जायो ओरैनो गेब्लेयो अन गुन्दैया ओमफ्राय नै बिदि समझ रहे हो समझ रहे हो समझ रहे हो ना मडेला नादो माबार नै लोगोफोर फिथाखौ नाबाय बानायसिगोन माबार ना ओंखाम मोनजायाखै नामा दे माबार ना मालि जि हान्थुआव माबा होलायनायलाय खखा होलायनाय मानसिलाय दे सब्बिस माइलाव थानानै बिदि नायो दे माबार ना नै लोगोफोर फिथाखौ बानायबाय बानायसिगोन आरो दाइसआव होबाय माने बे दाइस नङा बे मटर जाम्बा दाइसलाय फिथा बानायखौ दाइस बानाय मोनसे सिनिया दाइस नङा माथोलाय सिनियाथ' बेयो मोनसे बिनि मटर बादि जासिगोन ना दाइस नङा बे माथोलाय नै जाबाय लोगोफोर फिथा नै लोगोफोर फोथाराव साहा लाबोबाय साहा लाबोबाय जानो गायग्राफोरा गायजोबफ्रामबायानो नै लोगोफोर जाहानि गायग्राफोरा खाथियावनो हरदों ना साहा लोंदों साहा नै लोगोफोर नाङा सान्दुं गोसाथार नांगौ एसे आबु सारगायदों मालाय हानायखाय जांख्रा जादों मालाय बैसोरना नै लोगोफोर साहा लोंखांनानै दसे माइ गायनोसै ओइ फट' गोलैहां मोनबायहाय सान्दुं गोसानि उदखिखि मिसिब जालायदों नामा दैयाबो गिदिरथार दसे गायनोसै दसे गायनानै थांनोसै गिदिङो दैखौ
लोगोफोर थांसै दसे गायनानै फैबाय सान्दुंआबो गोसाथार नालाय ओमफ्राय थांनो नागिरबाय आरो जोङो थांजोब्बाय लारि लारि लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे साबसक्राइब खालामना होदो कमेन्ट हरदो लोगोफोर मा बुङो सोरहा सोरहा माइ गायखांखो खोन्थाहरदो कमेन्टआव जाहोना जेबो जायाखै जाहांबो जायाखै दाबो बाय बाय